नोंगौ आं बे समाव दायो दङ गोजोननि नोगोर क'क्राझार सोहोराव आरो बे क'क्राझार सहरनि बड'फा नोगोरनि बिटिसि सेक्रेटारियेट गेटआव आरो दायो समा खमैबो 11:30 जाबाय थामहिनबा 11:30 हरनि 11:30 जाबाय आरो बे हरनि एबा मोनाबिलिनि बे 11:30 बेयाव मा दिन्थिनो सानदों एबा नोंथांमोना मा दिन्थिनो सानदों बेखौ नोंथांमोना गोबां साननो जानो हागौ एबा सानदों जानो हागौ आरो मा जाहोनाव दिनैनि बे समाव एबा मोनाबिलिनि 11:30 नोंथांमोननो बे बिटिसि सेक्रेटारियेट गेटआव मा दिन्थिनो थांगासिनो दं बेखौ नोंथांमोना गोबां सानदों जानो हागौ थारैनो मोनफ्रोमबो बाथ्राखौ नोंथांमोननो जों फोरमायगोन जोबथासिम जोंनि बे एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों जा भिजुएल एबा जा दिन्थिनो थांदों बेखौ नोंथांमोना आबुङै नायलां जेराव बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं आरो बे जारिमिनानो जाहैगोन आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि समाव थारैनो बे समाव बुंनांगोन आसामनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि रां बावजा एबा आसाम आयेन आफादनि जथुमा जानो थांगासिनो दं गिबि खेबनि थाखाय बिटिसि काउन्सिलाव आसाम आयेन आफादनि जथुमा एबा रां बावजा जिरायनो थांगासिनो दं बेखौ लानानै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा माबायदिहै महर होदों माबायदिहै बिटिसि सेक्रेटारियेटखौ माबायदि देलायहोदों माबायदि समायना महर होदों मोनफ्रोमबो भिजुएलखौ नोंथांमोननो एक्सक्लुसिभ बे आंनि बे एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों दिन्थिनो थांगासिनो दं दा गिबियावनो आं फोरमायनांगोन जे बे मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दं जेराव गिबि खेबनि थाखाय आसाम एसेम्बलि थामहिनबा आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमा जोंनि बिटिसि काउन्सिलाव जानो थांगासिनो दं बेखौ नोजोर होनानै आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा गोबां माने बेयावहाय देलायहोदों जेराव गोबां माने समायना महर खालामगोन बे समायना महरखौ दिन्थिनो थाखायनो नोंथांमोननो जों बे 11:30 बे एक्सक्लुसिभ लाइभ लानो थाखाय जों नोंथांमोननो दिन्थिलांगोन फारि नोंथांमोना नायलांबाय था जे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोजोननि नोगोर जेराव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बिथाङा खामानि मावबाय थानाय समावबो जे फिन आरोबाव गिबि खेबनि थाखाय बर' हारिनि गेजेराव जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं बे जारिमिन सोरजिनायजों लोगोसे बा बोहैथि दाननि फैबाय थानाय जा 17 फेब्रुवारि खालारावहा बर' हारिनि गेजेरावनो मोनसे गिदिर जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं जे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि समाव थारैनो बे समाव माबायदिहै आथिखालनि बिटिआरनि सरकारा माबायदि फैबाय थानाय 17 फेब्रुवारि खालारनि थाखाय माबायदि साखाफारा जादों बेसेबां आवगायखो बेखौ नोंथांमोननो फारि दिन्थिलांगोन बे समाव नोंथांमोना नायलांबाय थादो गोबां बेफोरबायदि नोंथांमोना जेराव बे समाव केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो खावलायदों जे माबोरैहाय बिटिसि सेक्रेटारियेटखौ माबायदि जोंखोल माखोल महर होदों माबोरैहाय समायना महर होदों जेराव आथिखालाव बुंनो थाङोब्ला बिटिआरखौ मोनसे गोजोननि ओनसोल गोजोन जौगाथाय एबा सोलोंथाइ मोनफ्रोम बिथिङाव जौगागासिनो दं होननानै बे समाव गोबां मानि रायजोफोरनि गोबां जोंनि हादरनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना फोरमायो आरो खावलायो आरो गोजोन आरो खौसेथिखौ आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लानानै फैनो हाबाय होननानै बुङो दा बेनि अनगायैबो फिन आरोबाव फोरमायबावगोन जे बर' हारिनि गेजेराव मोनसे गिदिर जारिमिन जानो थांगासिनो दं बे जारिमिनखौ फिन आरोबाव गले नोंथांमोननि गेजेराव फोरमायदों दि बोहैथि दाननिनो 17 फेब्रुवारि खालाराव आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमा जानो थांगासिनो दं बे जथुमानि थाखाय आथिखालनि बिटिआर सरकारा गोबां मानि बेफोरबायदि साजायदों महर होदों जे बे समाव जेराव सुबुंफोरा बे समाव बे आसाम आयेन आफादनि रां बावजानि थाखाय जाबायदि लाहार फाहार खालामदों बेफोरखौ गोबां रायजो राजाफोरा नायफैनानै गोबां गोजोननाय फोरमायनायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव फिन फोरमायबावोदि 11:30 नोंथांमोननो मोनफ्रोमबो बे आसाम आयेन आफादनि जा जथुमा जानो थांगासिनो दं गिबि खेबनि थाखाय बिटिसि काउन्सिलाव दा बेफोराव माबोरैहाय समायना महर होदों बेखौ मोनफ्रोमखौबो दिन्थिनो थाखाय आं केमेरा पार्सनखौ खावलायनाय थायो बे समाव नोंथांमोना नुनो मोनो गोबां दैदेनगिरिफोरनि बे समाव बेयाव पस्टार होनाय जादों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बरायनाय बेफोरबायदि गोबां होदों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो एबा बिटिसिनि गोबां दैदेनगिरिफोरनि बेयाव सावगारि होनानै लोगोसे गोबां रायजोनि
रायजोनि केबिनेट मन्त्रि बिथांमोनखौ बरायनाय जा आसाम आयेन आफादनि जा रां बावजा बेयाव बाहागो लागिरि बिथांमोनखौ बरायनो थाखाय बेफोरबायदि गोबां माने साखा फारा खालामदों आरो बिनि अनगायैबो बिटिसि सरकारनिफ्राय थामहिनबा बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनिफ्राय गोबां मानि समायना महर होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जेराव नोंथांमोना आगसि आगदा मोनफ्रोमथिंबो नायोब्ला जे बिटिसि सेक्रेटारियेटआ मोनसे एबा बिटिसि सेक्रेटारिनि जा थासारि बेयो गोबां माने सिगांनिख्रुइ गोबां माने मोजां एबा मोनसे समायना थासारि जानो थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जेराव मोनसे जारिमिन आसामनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बे समाव बुंनांगोन जे आसामनि जारिमिनावनो गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमाया बिटिसि काउन्सिलाव जानो थांगासिनो दङ थारैनो बे समाव मोनफ्रोमबो थासारिखौ नोंथांमोना बे समाव नायलांनो हागोन जेरै नोंथांमोना बे समाव नुना मोनोदि मोनफ्रोमबो थासारिया माबोरैहाय गोबां माने बे समाव देलायहोनाय नुना मोननाय जादों जे बिटिसि सेक्रेटारिनि ओनसोल थासारिफोरखौ माबोरैहाय खालामनाय जादों मोनफ्रोमबो नोंथांमोना बे समाव नुना मोनदों जे बे मोनाबिलि समाव माबोरैहाय नुदों बेखौ मोनफ्रोमबो थासारिखौ दिन्थिनो थाखाय आं केमेरा पार्सनखौ खावलायो ভাষা কৃষ্টি সকলো মিলি জুলি সজাও আমি আমাৰ আপোন বিটিয়াৰ ৰাইজৰে আশীষ শিৰত লৈ ওলালো আমি গঢ়িবলে নতুন এখন সুন্দৰ বৰভূমি শান্তি আৰু সমিল মিলেৰে আনিমেই প্ৰগতি সকলোৰে লগত বিকাশৰ পথত মূল মন্ত্ৰ কৰি লৈ মুছালাই গানৰে তালে তালে নতুনৰ বতৰা লৈ শুনিছো চিফুঙৰ ৰিণি সুৰ প্ৰাণ জুৰুৱা ক্ৰমৰে তালতে চেংৰা শিখৰা মতৰীয়া প্ৰগতিৰ দিশে আগবাঢ়িম কৰ্মেৰে জগত জিনিম বিটিআৰ আজি উদ্ভাসিত মুক্ত আকাশৰ তলত সকলোৰে লগত বিকাশৰ পথত মূল মন্ত্ৰ কৰি লৈ মুছালাই গানৰে তালে তালে নতুনৰ বতৰা লৈ নাচোন উলাহৰ জিলিকি জিলিকে তিৰবিৰ চকু সুখৰে দুলনি উকা হৈ ৰোৱা আইৰ বুকু চাৰজাৰে মিঠা সুৰে মনে প্ৰাণে যাদু খানে চহকী আমি প্ৰতিটো দিশে জয় বৰভূমি bolu goसे jiw ganay lamayaw timangthur khalamna lana musanai methai ni agan godan nirada bulana सबका साथ विकास की राह पर मूल मंत्र जपते हुए मुसराई में तेर की धुन ही धुन में नया सोच लेते हुए সবার সাথে বিকাশের পথে মূল মন্ত্র করে নিয়ে মুছালাই গানের थारैनो नंगौ बे समाव नोंथांमोना
जे फैगौ 17 फेब्रुवारि खालाराव जा आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुम जिरायनो थांगासिनो दं। बे आसाम आयेन आफादनि जा रां बावजा जुथुम जिरायनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों बिटिआर सरकारनिफ्राय। आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय जे माबोरै लाहार फाहार खालामनाय जादों, माबायदि समायना महर होदों, गोजोननि नोगोर क'क्राझारखौ माबोरैहाय समायना महर होदों नोंथांमोना नुखाबाय। मोनफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों नोंथांमोना रोखा रोखा नुदों जे बैथि दाननिनो जानो गोनां आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुम जानो थांगासिनो दं। बेखौ लानानै गोबां माने साखाफारा खालामनाय जादों। गोबां माने बे समाव दासिमबो बे 11:30 रिंगा हरनि 11:30 रिंगा समावबो गोबां माने बेयाव खामानि मावगिरिफोरा आसाम एसेम्ब्लिनि जा आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुम जिरायगोन बेनि थाखाय लाहार फाहार खालामनो थाखाय दासिमबो खामानि मावनाया सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो जों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों एक्सक्लुसिभ लाइभ दिन्थिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बेयो मोनसे बर' हारिनि जारिमिन जानानै थासिगोन। बे सनानि हांखोजों लिरजानाय मोनसे जारिमिन जानाय एबा जारिमिन हाबाफारि होनना बुंनांगोन, जेराव गिबि खेब आसामनि जारिमिनावनो हादोरनि जारिमिनावनो गिबि खेबनि थाखाय काउन्सिलाव आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमा जोंनि काउन्सिलाव जागोन। आरो बेखौ नोजोर होनानै गोबां मानि बेफोरबायदि थासारि खालामदों, जेराव जोंनि बिटिसि काउन्सिलनि थासारिया माबोरैहाय बेखौ गोबां दैदेनगिरिफ्रा नुनो थांगासिनो दं। गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव सोमोनांदों एबा सोमोनांनाय जानो हागौ। मानो होनना बुङोब्ला गिबि खेबनि थाखाय होननानै बे समाव जों मिन्थिना मोनो। आरो गिबि खेबनि थाखाय बेयो आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमा जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव जानो थांगासिनो दं। आरो नोंथांमोना नायलांदो जे आथिखालनि बिटिआर सरकारा आसाम आयेन आफाद जुथुमा जिरायगोननि थाखाय माबोरैहाय महर होदों, माबोरैहाय समायना महर खालामदों गोजोननि नोगोर क'क्राझार सहरखौ, बेखौ नोंथांमोना आबुङै नायलांदो। आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी। নতুন এখন সুন্দৰ বৰভূমি, শান্তি আৰু সমিল মিলেৰে আনিমেই প্ৰগতি, সকলোৰে লগত বিকাশৰ পথত মূলমন্ত্ৰ কৰি লৈ মোচাৰাই গানৰে তালে তালে নতুনৰ বতৰালৈ। শুনিছো চিফুঙৰ ৰিণি সুৰ প্ৰাণ জুৰুৱা, খ্ৰামৰে তানতে চেংৰা শিখৰা মতৰীয়া, প্ৰগতিৰ দিশে আগবাঢ়িম কৰ্মেৰে জগত জিনিম, বিটিআৰ আজি উদ্ভাসিত মুক্ত আকাশৰ তলত, সকলোৰে লগত বিকাশৰ পথত মূলমন্ত্ৰ কৰি লৈ মোচাৰাই গানৰে তালে তালে নতুনৰ বতৰালৈ। নাচোন উলাহৰ জিলিকে তিৰবিৰ চকু, সুখৰে দুলনি উকা হৈ ৰোৱা আইৰ বুকু, চাৰজাৰে মিঠা সুৰে মনে প্ৰাণে যাদু খানে, চহকী আমি প্ৰতিটো দিশে জয় বৰভূমি। Bolu goसे jauganai lamayau dimangtur khalamna lana, mosanai metai ni agan godan mirada bulana, सबका साथ विकास की राह पर मूल मंत्र जपते हुए, मुसराई में फिर की धुन में नया सोच लेते हुए, সবার সাথে বিকাশের পথে মূল মন্ত্র করে নিয়ে মোসারাই গানের
मेरे साथ विकास के रास्ता में मूल मंत्र कायर के मुसराई गीत के धुन ही धुन में नवा के खबर लेके जो तो हड़ा लाहांती दाहारे मूल मंत्र को सबा मुसराई से रिंग राउड़ाते नवा हुदिस को जाहिर सबैको सङ्गली विकासको बाटोमा मूल मन्त्र जप्दै मुसराई गीतको सुरिलो धुनमा नयाँ विचारहरू लिँदै সকলৰে লগত বিকাশৰ পথত মূল মন্ত্ৰको ৰিলৈ মুছাৰাই গানৰে তাৰে তাৰে নতুনৰ